दान्दिसे बेरायहैनि र' ब्रह्मपुत्र दैमायाव आलासिफोर फैदों ढेकियाजुलिनि आलासिफोर फैदों ढेकियाजुलि बातासपुरनि बिसोरखौ दसे जायगा देखायनि ब्रह्मपुत्र दैमाफोरखौ देखायनि नोंसोरबो जायफोर हाबफैयो नायलांफादो आरो अननानै हा ओमफ्राय फिसालाया दुग्गा जुथा थुथा गानबावो नोंसोर दाबो मोनफैयाखै फैगासिनो दं सोर दंफैयो जोंहा नायनानै सिरिनो ब्लद ओंखारलांफिनबाय र' सोरमोन बेबा हारसाना बर'मोनलै हारसाना बर'मोन हारसा बर' बहा थांनो नागिरदोंलै बेटा बहा थांनो नागिरदों बुरलुंबुथुराव मा खालामनो नायहैनो बुरलुंबुथुराव सानस्रिनो हागोन ना हाया हाया ब्रह्मपुत्र दैमा नायहैसै दिनै बिराद गोबाव जाबायमोन आलासिफोर फैगासिनो दं ओइनै उनाव थाबायगासिनो दं बिसोरखौ देखायनो नागिरदों एसे जायगाफोरखौ नायथों मारै जाखो मानसिफ्रालाय मा फैदों थांदोंनो रावबो रायदावा सुवालकुसि ओइस एस स्कुल सुवालकुसि ओइस एस स्कुल बियो ओइस एस स्कुल खिन्थु गैला ओइस एस स्कुल नंलिया दायो माबासो जाबाय एम इ स्कुल एल पि स्कुल हाइ स्कुल जाबाय आरो बियो माने बयस स्कुलसो होनसै दाना बयस स्कुल लरा स्कुल होनना बुङो हारसायाव बिसोरो हारसानि नालाय हारसानिसो गोरों बांसिन लरा स्कुल होननानै रावखौबो नुला होमबा सिरि सिरिसो थानोसै फन हरदोरा सोरबाफोर दैमाखौथ' मोनफैबायानो जोङो बैनिफ्रायनोसै दैमाया नैबे फिल्डआवनो खेल लाबाय थायो खेल होबाय थायो फुटबल गेम ब्लेक कब्रास फैग्रोबाय जोंहा फंबाय माहाय दं आसोलनो ब्रह्मपुत्र दैमायाव थांगासिनो दङ नै मोननोसै ब्रह्मपुत्र दैमा मोननोसै आरोखि आलासिफोर दंफैयो आलासिफोर देखायनो नागिरदों ओइ थाबोबाय बहाबा बेसेबांबा गोजानाव सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि आलासिफोर फैदों हनै बिसोरनो सानै फैदों बै गोजा गाननायफ्रा एसे सानस्रिना देखाय आसोल गैलालै आं लावखागोनलै सानस्रिनांगौआ सानस्रिनो रोंगोन रोंलाथाय हागोन ना हाला हागोन हानायाथ' हाखायोमोन नालाय गोदोबो सानस्रिनो मोनैयासो बिराद गोबाव जाबाय बेयाव फैनानै ओमफ्राय मोदोमा गिदिर जासिगोन आरो मेंनाय मोनसिगोन थाबनो थाब मेंसिगोन माबोरै दं खबरफ्रा मोजां ना
बेराखौ बांद्राय रोङा रायजानो जाखो गोथै सावग्रा मोनबाय ना राजा आंलाय होनोसैनो अके थेंक इउ फंबाय होदो दे रावबो होखायाखै नोंनो फार्स्ट होदो नैयाव गोथै सावोलै हारसाफ्रा बे जायगानि मानसिफ्रा फैदो फैदो अ थाबायख'नो हायालै अबाव अबाव थाबोयो आलासिफ्रा ओरै थाबायनो हाया थेंक इउ फंबाय ब्लेक कब्रा नोंनो बयनिबो गिबिसिन लाइक होबाय ब्रह्मपुत्र दैमायाथ' मोनबाय नै ओलाय दैमाया बेनो ब्रह्मपुत्रआ थांगोन र' जों बैयाव थांगोन बै बालायाव थांथारगोन दसे नायनो हागोन नोंसोरबो बैयाव दसे थांसै बे माथावरि आरोना ब्रह्मपुत्र दैमानि लामा बानायबाय ओरैजाय टमलेट थाबायखौनो हाथारा थाबायखौनो हाया साखा गोनां माबाफोरखौ सेन्देलफोरखौ गानना लानांगौ बिदिया जुथाफोरखौ ओइजों थांगोन ओइजों फ्लाइटसो गाबगासिनो जाहाजसो फैगासिनो दंब्रा बांद्राय जाहोबायबा नों आसोल ओंखायनो थाबायख'नो हायाखै औलै बहुद फिसा फिसा खारगासिनो दं नाव फिसा फिसा खारगासिनो दं दैमायाव ओइ नै ए माबानि जेनेरेटरनि माबासो नावसो जेनेरेटरनि नाव बियो थांनि र' खाथियाव बेलासि टाइमाव बेरायनो बिराद मोजां बे जायगायाव बेलासि आरो फुं मर्निं वाक इभिनिं वाक खालामनो गोबां मोजां गोबां मानसिफ्रानो थाबायो बेयाव मर्निं वाक खालामो खारो हाबा जानाय हाबा जायै सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' फुरा नुजोबो आरो दा एसे मोनाबावथ' बांसिन जाबावो आरो फुङाव गथ'फोरा बल गेलेलागासिनो दं गथ'फोरबो गेदेरफोरबो बेयाव फांसन जाबाय थायो बे फिल्डआव फांसन दैमायाव थांथारनि र' दसे इलाय बे सेरजों मोजांसो कमेंट खालाम दे गाइसमैन कमेंट खालाम कौन है कमेंट करो कमेंट क्या आके चुपचाप रहता है यार তোরা বাচ্চিস করো অলপ চলপ কমেন্ট চমেন্ট কৰিব লাগে তেতিয়া ভাল লাগে না
कमेन्ट खालामनांगौलै लोगोफोर कमेन्ट होमबासो मोजां नाङो गोसोफ्रा होनदो आरो Good evening everyone, good evening all my viewers, all my subscribers, please comment खालामदो लोगोफोर होद बोरायाबाथाय बालाबारि लांदांआव खिदोंमोनलै राजा ओइ बोराया लांदांआवनो खिदोंमोन माथो थेंक इउ स' माच जायफोर लाइक होदों सानै सोरबा बिथांफोरा सानै होबाय जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम फैनानै सापर्ट होफैनायनि थाखाय नायदो नै ब्रह्मपुत्र दै राननानै दङ एसे रानबाय दैया गाजा खुरखावफैजोबो नै सियालफ्रा बालाबारियाव एयारपर्टआ नै बेजोंनो एयारपर्टआ बे मोनबाय आरो एयारपर्टआ खाथियावनो आरो नावजों 30 थाखा भारा लायो Ubas Sabbazın 130 Mau bilang sih, mau dari Mau gak keluar Iyalah बे रुगुंनिफ्राय बै रुगुंसिम बारलांबा सासेयाव 30 थाखा खरि लायो जाहाजाव आरो जाहाज गैया जाहाजा बुधबारावल' फैयो खोमा बांसिन बुधबार नामा इयाव जाहाज घाट दंमोन जाहाज घाट दैबानाजों माबाजोब्बाय ओइ अबाव गाग्लिदों ओरै रावबो कमेन्ट हरला माथो नायखोमाबाय थाखो कमेन्ट हरदोब्रा ना टाइम गैया टाइम गैयाब्लाबो टाइम गैया होननानै कमेन्ट हर मोनसे होमबाना मोजां नाङोना गोसोआव लाखिना दोननायाव गाखोनोसैलै नावआव दै दंलायबावसो दिङा जावारि दिङा जावारि Naukku sampai baba खास्टामार दोननो जाम्बा बैथिं साबि थाला मारा दोननायखौ बेसे गोथौ थायाव आंनि हान्थुसिम जायोलै बारलांनो ओइथिं राजा नों बारलांदो सानस्रिलांदोलाय सानस्रिया थां माने दोनबासो फैदो नाव गाखोबोय इदियावनो गाखोना थानांगौलै नावआव जावग्रा गैया माग्रा गैया
फट' साफायलायनो नागिरदों नै फट' साफायलायनो नागिरदों कमेन्ट हरदो दे कमेन्ट माथो सिरि सिरिसो नायखोमाला जोबखो कमेन्ट हरनांगौरा मोनसे मोननै मन'खा मन्दिराव माबा दामखावगासिनो थार गोजान गोजान था दै गेजेरजों नाव गंसे फैगासिनो दंला हनै द' होनलायनाय ओइ नै बियो सोर सोर मोनफैखो कमेन्ट हरदो दे कमेन्ट ब्रह्मपुत्र दैमाखौ एसे नायनोबा कमेन्ट खालाम गाइसमोन आंखौसो साप्रायनो नागिरखो ना माखो नोंलाय कैमरामैन जल्दी से प्रकाश करो आं याव जिरायनोसै माबानि बियो इन्जिनियार मोनफैथारबाय नै नावा जोंना नै इउटुबार थेफाफाया होगासिनो दङ ओइ नै लोगोफोरनो नाव फैनायखौ माथो फ्लाइटआबो गंसेबो बिरखाङाखैबो बाफैयाखैबो फ्लाइट बन्द' नामा रा दोनलाय फैदो ओइ नावा थांबाय जोंखौ साफायबाय राजा जोंखौ साफाय दे लाइट होदो खोमसि जाबाय ओरै केमेरा साफायग्रा केमेरामेन ओरै साफाय जाग्राफोर
माबायदि होखोलै आसोला होखावथारदों खोमा नुदों आथिं गाग्लांलायनानै लानाङा होमबा साफानो दोनना नुवाखै साफायग्राया नुवाखै जोंना साफायग्राया केमेरामेना गारि खानायखौ ना सराइघाट दाला बेनोब्रा जों बेजों फैयाखैना फैया जाबाय बे दालांखौ बारनानैसो फैदोंना बे दालां बारनानैसो जालुकबारि बिनिफ्रायसो ओइथिंजाय आदाबारि गाखोबाय ना बिसोरो आदाबारिजों ओरै जालुकबारिजों लाना फैदों बे दालांखौ बारनानैसो ओरै लाना फैबाय बिसोरो केमेरामेना गैला मोनसेबो साफायग्रासै भिडिअसो लाजोब्बाय हेलौ गायसोग्रायालाय रोंब्रा बेलाय जेब्ला हेलौ गाइस होननोसै अब्ला फट'खौनो दोनबाय थासिगोन बियो ओमफ्राय जेब्ला भिडिअ बानायनांगौ बेदेखो बे प्लामासो फ्लाइटआ बाफैबाय नै बाबाय बे गोजों नुहुरनाया एयारपर्टआलाय बेयावनो माथो गुवाहाटि एयारपर्टआ उलुबारियावसो ओरैनो थाबाय थागोन बा दैमाखौ नुहुरफागोन मोना साप्रायनो रोङालै बेलाय साफायबाय केमेरा साप्रायग्रायानो बिदि जाबाय बे खाथियाव लानो थिनदोंमोन आंखौ खिब्रमा गोजासो फैदों आंनि भिउवार्सफ्रा दिनै जौ लोंथुबग्रा गोजासो दां लोंनायावसो बेस्थ' गैया खोमा बेदर खनखांनायफ्राव ओंखायनो कमेन्ट लिरनोबो टाइम गैया दिनै माया बै दहाय थांनाया नावजों माबानिया ओइलाय लाखिबाय खोमाथो ओइलाय बै ख्रिख्रि नुनायफ्रा नावगादा ओइ गंथाम ना मा नुहुरनाया आबैया नोंसो आंखौ आबै जाबाय बिदि जायो आंखौ आबै दाहोन जानला मोनला लायनोसै जों उन्दै उन्दैफ्रावनो हाबा जानायफ्रा आब'मोना आदामोना जों उन्दै उन्दैयावनो हाबा जानायफ्रा
नोंथांमोना बेस्थ'बा ओंखारलांजोबदो ओंखारलांजोबनो हासिगोन भिउवार्सफोर खामानिफोर दंबा मावना लाग्रोदो थां आजिथ' थाबाय थानो हाखाया नोंसोरो आं अखा थब्लंबो होनो हागौ नों आंनि गोरबोनि बिथिं ना खान्दा बेलेगब्रा मानो मोनजाया जाखो बैनिफ्राय फैखादों होमबाथ' नोंनाव दाबो फेललेबो बारानो हाबाखै एफा गोजान बोरै हां लायालासिनो फैनो हाखो नों माने गन्थंखौ होथेबाय खुगाजों लाबाय हांआ आदसा हां लानायनिबो आइडिया दंलाय नोंनाव आधा घन्टा जालायबाय सासेल' मानसि कमेन्ट खालामदों धेमालि डेन्जार डेन्जार भिउवार्स फैयाखै दिनै आंनाव होमबा बुस्थुआथ' बर'फोर नङा खोमा दिनैनि माबायाव भिउवार्स आंना रावबो बर'फोर एटेन्ड जाफैयाखै दां जा ब्लेक कब्रा फंबायल'सो एटेन्ड जाफैनो हादों ओइ जों गालिनोसिगोन नोंसोरो ओइजों थां ओइजों अबेथिं थांबावगोन दहाय जानांगौमोन नों थाङो नोंसिनि जथेस्थ' गायदाया खस्थ' मोनदोंमोन आरो नायथिं हाजो सायाव मानखोनायावनो फेस फेस जाखागौमोन आरो बेयो हाजो होननानैथ' नोंनो देखायहैया खोन्थाग्रोआमोन ना खोन्थायालासिनोसो लांनो नागिरदोंमोन जोंना बाब फ्लाइटआबो दासो जों फैनानैसो नो गंसे खारबाय गंसे बाफैनो नागिरदों माने इदि एरियाफोर इदिबो न'फोर औ दै फैयाबालाय होमबाबो बैयावनो गोबावसो नायलाय गोदौसिबो नैथिं गोदौसिबो नैथिंजाय दैया उसिजोबो बैयाव मानसि थाबावोसो नायलाय
ओइ तेजपुर बासआ फैबाय तेजपुर बासआ मोनफैबाय खोमा सोरखौ लावदांगि खावख्ला सलायनाया लावदांगिनिफ्राय हारसासोमोन ना फार्स्टआव बर'मोन ड्राइभारखौ बुनानैलाय मा मोननो माने गावसोरनि पेसेन्जार मोना होननानै गावसोर बै गारि ड्राइभारफ्रा मेगन साबायमोन सिगां बिदिनो दावराव जाखादोंमोन ओमफ्राय बे हजोंनिनो जेन'बा बे लावदांगिनिनो सोरबा दाबायदियाव मालिकआ बायोबालाय बेनोथ' बिदिबाथ' जेबो खालामनो हानाय नङा मा खालामनो हानो बिसोरलाय बैना बर'फ्रा बिदिनोब्रा मेगन गोसा जोंनि बर'फ्रा ओंखायनो देरनोबो रोङा देरनो रोङाब्रा बिदिनो गावजों गावनो माबालाय हिंसा जालाय थांनो अबाव देरनो रोंनो थेंकिउलाय थेंकिउ सोरबा सानै लाइक होबावबाय जा ए ममता मेदाम फैना दंफैयो होमबा लाइक दोनाखै थेंकिउ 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 बाजै माब्रै दं खबर सबर ब्रह्मपुत्र दैमायाव बेरायफैदोंमोन दहायनो हाबनायबा नुगौमोन नोङो ब्रह्मपुत्र दैमाखौ एसे सिगाङाव बोना नायफिनदो वेलकाम होनना मिनदों वेलकामखौ आं सिननांगौ नोंखौ आलासिफोर फैदोंमोन हजोंनि बिसोरखौ ब्रह्मपुत्र दैमा देखायफैदोंमोन गुवाहाटियाव फिसाजोफोर फरायनाय दंहैना इयाव फैदोंमोन ओमफ्राय जोंनाव हाबफैबाय लाखिबाय दैमा जायगा देखायबाय एसे बिजि आगै दसे अन दोननोसै औ दे जायो दे नोंसोरथ' कमेन्ट खालामबावसो बाद बाखियाथ' कमेन्ट खालामाखै बेस्थ' गोजा खोमा मोजां आगै होनदों औ मोजाङानो थानांगौ दे नै आलासिफ्रा ओरैजाय दं आलासिफ्रा ओमफ्राय जोंनि रुमाव उन्दुवाखै जों आगैखौ ज' लानानै उन्दु आरो न'आव फैना फैयाखै न'आव थाबाय था आरो मानसि लाबोनाङा दे रावखौबो हाय सना आयं हाय सना आयं होनदोंलै राजाखौ आयंआ क'क्राझारनि आयंआ हेलौ हाय
हेलौ होनना मिनिबावबाय नै राजा बिखुनजो एथाला नामा राजा हा आयदे हा नै आयं माबायदि मिनिहरदों नोंखौ ग्लाब ग्लाब ग्लाबनो Soal ayam berapa? हेलौ होननानै Sayang. गोजाननिब्रा मानसि ओंखाम ओंख्रि संनो बेस्थ' जादों मानसिफ्रा देलाय आरो मिनिहरबाय राजा नोंखौ नै राजा नोंखौ आरो आयंआ मिनिहरबाय खनब्रै मिनिहरबाय ग्लाब ग्लाबनो आयं सना होननानै Mabra. माब्रा नामा Himan kadura. Himan. Inan. ओइ स्कुलाव फरिखानि फैसा होनो मोनबाय मेदामनो होयाखै फरिखा होनो मोननानै Gabon tuh mungkin lah nih. गाबोन दिनै माबार गाबोन देवबारसो Sumberatau. सोरनाव फैदोंनो जोंहानाव फैदों जोंहानाव Janganau pedang, janganau. Janganau pedang. जोंहानाव फैदों गुवाहाटियाव Buhat siang pedang. गोसा थाबायदो गोसा थाबायबोदो थेनथ'लायबाय नामा नोंसोर थाबायना आहासो उन्दुनो ओंखारलायलांबाय नोंसोरजों अमा जाहोदो आगैनो नायसै र' मा जाहोनाय जायो दहायथ' नासो मोनजाबाय दा मा जानाय जायो रुमाव थांग्रोनोसै मा बाजार खालामनाय जायो गोलोमजोब्बाय गरम मोनबाय गस्ला उल्थासो गानदों नामा आं दोनलाय Nungah. उननासो सोंसै सिगानासो उनथि जाखोना माखो Nungah. Unnya apa gitu? Sigangnya apa? Jika. बिदिखा Semua belum naik. थाथ'दो आगैनो औ दे मावना लागोदो खामानिफोरखौ मावना लाग्रो लागा गस्ला उल्था गानग्रा बाय होनदों दे उल्था गानग्राथार কি খবর কি খবর কত আছে আজিকালি এতে হ্যাঁ যাও রাতি হইছে কি
এই তো উদ্বাকারের মাচ্ছা নাকি কথা তো কি এই কথা তো কি এইয়া কথা তো কি তো ও ওই বড় কোরপরা হে ও আর জানিও কেউ না জানিস না হুদে এফালে কি যায় মানুষবিলাক বালাতে যায় না এই যাওঁতে রাত্রি এসে এতে আছে এতে আগৰ মতে হা दैदेन बसुमतारी थोस मा आखल बेलायनो मायालाय मा जालायखो साले अ हन्दा मा जालायखो मा जालायखो साले हन्दा बुलायनो बाला ना मिनिट आरो बुलाय जायो दहायनो फैनांगौ नोङो बालाबारि बुलायनांगौ ब्रह्मपुत्रआव आलासि सिख्लाफोर फैदोंलै जायगा देखायदोंमोन आं नै जायगा देखायदोंमोन आं ब्रह्मपुत्र दैमायाव सानस्रिनो थिनदोंमोन आं सानस्रिनो हायासै माथो रावबो बानाया सेन्देल फिसाबानो उयोलाय बे माबा मुस्रा सादों औ सेन्देल फिसायालाय माहाथो थांदों रुमाव थांगासिनो ब्रह्मपुत्रआव थांदोंमोन दैमायाव दा रुमाव थांगासिनो दं थाबायखौनो हाया नै गायदेरैनो माबा दाउ बयलार साइससो थाबायो गालदाब गालदाबनो आलासिफ्रा दैयाव सानस्रि होना गोजाव लांबा बासायफ्लानोनो बुद्धिया नोंना देनजारलै माथो नों साले एडभान्स सानखायो माथो नोंना थारमाने बुद्धिया नोंनाव दंजोबथारो साले कहाँ हो बाबुआ कैसे हो दुकान नया हो गलवा কি দেখাবি তো তোক দেখাই আছো আছা তোক তো দেখাই আছো যাও माला नागिरखो माला नैयावलाय हा हेलौ हरबाय फैसा हरबाय है साला लामा थारैनो मेथाइ जानायब्रा सानजुरां बर' फैदों अ बने ब्र बने मोजां बुजासै सानजुरां बहानि सोनखो ना माखोमोन मोजां बुजासै ओमफ्राय जा अखन्दा सालथाया मा होखो दं मेरला आंनाव बुद्धिबो खायदाबो सालथायना आदसा नंगौना सालथे बुद्धिबो खायदाबो गोगोम दं
मा मेथाइ लानो नागिरखोरा मोनब्रै जाबाय मेथाइखौनो जादो होमबा दिनै दा ओंखामखौ जानांला ए नोंस्राबो बिमा फिसा पेकेटफा पेकेटफा लाखाबाय आरोखि आंनि होयो मा बे सुलबुल सलबुल मा सर्टबुटलै मानो मोननाय अन्थाइब्रा बर' दख'ना फानग्राफ्रा आइसक्रिम हाब मा आइसक्रिम लाबोलायखोब्रा मा आइसक्रिम हो न' जा बोरमा हाब माथो बिसिलायनांगौसो आइसक्रिम पेकेटाबो सिङाव गाइखेर दङ मोनायावनो आइसक्रिम जाबायनो फाग्लासो जाथो जाथो बायनो रोंगौ मानसिफ्राबो जानांगौलै आलासिफोरनिफ्रायनो हाब मासे गोथावबोलै हाथाय जाथाय सुवायबाय जागौमोन नामा सालथे एसे जागौमोन सालथे सालथे मैया गाबज्रिदोंमोन नामा मैया गाबज्रिदोंमोन मैया गाबख्रावहैनायमोन मैयालाय हराव आंखौ गाबख्रावदोंमोन नामा आं मैयासो न'निफ्राय फैदोंमोन ना उन्दुबायमोन आं मेंनायजों माजों थाथ' ओइ आलासिफोर फैदोंमोन बालायाव देखायदों मोनसे गैला कमेन्ट हरग्रा रावबो गैला आं गायबाय
संना नोंनाव खुसि लिरनाय दं रलाय आं संहरनि खुसि लिरनाय दं खुसि माबानाय केयाव स्टार्ट जानाय बा गावनि जासिना आरो बिमानखौ बिलाइयाव हरा बिला Hi guys, hello everyone, hi my followers, hi my friends, hi my viewers, hi my subscriber. Hello. Look at. सफैलायबाय मोनफैलायबाय जायगायाव राजा स्टेन्डखौ लाना फैलै स्टेन्डखौ स्टेन्ड जय जोंहानि बारिनि एम्बु बंला सोर सोर दंबावो कमेन्ट हरदो गैयाब्ला गैया आंबो दोननोसै बाजार खालामहैनांसिगोन आलासिफोरनो बाजार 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 आलासिफोरनो बाजार खालामहैनांसिगोन मिथिबाय ना लोगोफोर भटखौलाय 8था हरबायलै सोर सोर हरखोथाय लाइकखौ आरो 6थाल' मा जाखो दिनै माथो बिराद खम आंनि अनजालि बिथांमोनालाय ओइ सोरबा लागाय हरबायलै माबा लाइकनि अपसन बिरहरनाया आरो लाइकबो हरबाय होननाय जादों बुस्थुआ थेंक इउ दिनै दायाब्रा दिनै बन्द' मालाबा दायोमोनबो दावहारु बसुमतारी मा खबरलै आदा नों मोजां फंबाय दावहारु बसुमतारी फंबाय जा बहानि जाखोमोन दिनैसो गोदानै लोगो मोननाय बायदि मोनदां फंबायखौ अनोब्ला फोरमायदो आरो अननायखायनोथ' रायदावफैदों नङा होमबा थेंक इउ स' माच दावहारु फंबायनिसिम बे माथो 1 घन्टा जालायबाय दिनै माथो भिउसन फैथाराखै जि दानायाव लायोब्रा हेलौ खुसि नोंसिनाव सेन्टारा थाबायलारा दंहैयोबा नै जोंहा दुबाइ फैदों जोंहा दुबाइ
हेलौ दुबाइ माबोरै खबर सबर लाइक होनो बावदों दे नो आदसा नंगौ नामा होमबा नों दहायनिफ्रायनो दंखुमायो आरोखि ना मा जाखो आं होनबालाय बेहाय सोंहरनांसिगोन र' दुबाइयाव थांला दुबाइयाव हेलौ नै सानदुं दंबाय नोंसिनाव खुसि मोननानै फैबाय नो क'क्राझारनि आदा बावबाय नामा ए दाखालिसो कमेन्ट हरलायदों आदा आदसा आदसा थेंक इउ बावोलै फंबाय माने मा होनबावनो आरो ना दुखु दाममोन दे होमबा औ नायखुमाबाय थादों आंनो आदसा बिदिसो नोङो थाङो मानो थाङा जानो आदसा फैदो थांसै हाय हरबावबायसो सोर दुखु दामोन दावहर फंबाय आं न' मोनहैथ'वाखै होनना आं गाबोनसो थांगोन होनहरखानायालाय दहायनो दानि रायज्लायहर मा होनो आं मोनसे खामानिनि थाखाय फैदों माने रायदावलायबाय थानाय जाबा थाबनो गोसोआव थायो आरो दा नैबे फिरुमोनखौ सिनायखाथारबाय इसोरजों आं माने सेकेन्ड चेनेलजोंबो सिनायलायो नालाय बिदि आरोखि मोना आदानो आदसा आदसा दा बायदिमामोन नामा ना एसे थांबावबायमोन नामा टाइमा बहा दं नोंलाय दुबाइ होनो ओइ दुबाइ नै रुमावनो दङ ओमफ्राय जोंना दुबाइना बाब माला 50K जाखोब्रा फिरु ब्रह्म 50K भिउस 2 आवार्स जाबाय आयौ 2 घन्टा आगोलावनो 50,000 भिउस मोनबाय आरोना नोङो देनजारलै आगाव बरिया मा ओंख्रि संखो ओमफ्राय बाहेरायाव थांसै बाहेरायाव रायलायनोसै दरखं खाथियाव जिराय सियार होफै आयंमोननो हाला नोंसोर आंजोंनो औ हालाथ' आरो बरिया दे नोंहानो कंग्रेचुलेसन बहलसो संनो नागिरदों आं दुबाइनो दे दुबाइ बुरि माला थांनांगौ जाखो दाख्लैनि वाइनासो जोबगुलायबाय खोमा गावना फैसायानो जोबनानै थांबा मा जानांगौ जाखो दे बोरै लांगोन नों आंखौ बिदिबा दुबाइयाव हाखायाना नोंसोरनो हाखानाय नङा बाजाराव मा खालाम बोरै भाइरेल जाबावगोन आंना नोंसिनि बायदिनो भाइरेल जानायखौ रोङाखै नोङो फाग्लि दा बेसेबा जागासिनो दं नुवाखै नोङो सोरबा फुजा बर'नो सोरबा आरो मा होनो गोसोम लानो ओंखारनाय मानाय मिथियाखै नोङो होमबा बिदि लागाव नोंबो होमबानो भाइरेल जागोन जोंलाय मा ओरैनोसो जावफ्लाखायोना जों जावनाय माने नों भाइरेल जासिनबावनाय बेखौ सिन्था खालामनाङा मिथिबाय नोंहा भाइरेल जाबानो जाबाय नोंहा बेनिफिट जाबानो जाबाय रायजानाय रायजाया बे उननि बाथ्रा जोंलाय ओरैनो एसेखौ रायखागोन खनसे खननैखौ नङा होमबा बेखौ दुखु मोननानै थानानै लाब गैया जोबनो रोङालै गोदि जना दंखायो वाइनानो आदसा नंगौ नामा दे बरिया बेजों थांसै होनबा सानैजों ना माला थाङो माला थाङो ओंखारदोल' रेडि आंथ' नोंनि सायावसो दुबाइयाव लाङोना सुबाइयाव लाङोना बेंककआव लाङोना हंकं चाइना आमेरिकान थाइलेण्डफ्राव लाङो थांफाग्राल'सो आङो जायो दे होनदों औ
नों माबा मोनसे गोदान माबा साननानै होदो नोङो मिथिबाय आसोला मालाय 2000 3000 भिउस मोनग्रा जागासिनो दं माथो बिदि भाइया नै बाजैखौ देखायलाय होनदों र' दसे थाथ' फैगोन बियो बिथिं बाहेरायाव दंहैखायो आलासिफोरबो दङ एन्थ'नि फंबाय बै जों खनसे तामिलनाडु लायनाया नों सिनायबाय थादोंना र' आं देखायगोन दे नोङो आरो थामनेलावनो दं थामनेल होदोंमोन आं बै बोरबा मैथा खालारहां माहां गाननाया सोरना नै ओरै फैनोखौ नायनि नै जोंना फंबाय नुखाबाय माथो आयु नै नुबाय ओइ आंखौ नायनो लुबैबाय थायो बुरिखौनो ओइ साब बानायनो अल बड' गार्ल 100K ओइ साब बानाय औ फेस लाइभसो होदों आङो बेयाव साब बानाय जाया माबायावनो जायो लाइभ मा होनो स्क्रिन लाइभआव ओमफ्राय जा दुबाइया मा होनखो एसे बुंना होदो आंनि चेनेलखौबो नोंनियाव भाइरेल जागोन खोमानो आदसा मा बुंना होनांगौ जाखो नों भिडिअ बानायना हरग्रो माबा मोनसे खिथाहरग्रोखादो होनलायदो नों मोनसे भिडिअ बानायना हरग्रो खाथा लागाफोरनि ओइ साब बानायनो अल बड' गार्लआथ' सोर जाखोथाय गोदानसो दिनैसो नुदों माथो आं सिगांथ' नुवाखैमोन खोमालै आं लाजिलायदों बाजै होनना बुंदों लाजिया ब्लु होनो माखौ लाजिनो सोरजों साब जानो ओमफ्राय दा थांनोसै खोन्थालांनाय नङादां अल बड' गार्ल बरिया बाजैयानो मा होफैलायखो बरिया नामा बरिया जानो बरिया नङादां बरियाखायनोथ' लादों होनला नों बाजैखौ बरियाखायनोथ' लादों आंबो बरियाब्रा नुवाखै गावदांदां दुलुर दालार बेसे मोजां आंबो दारि गोनांलाय नामा दारि गोनांलाय ब्लु होनो ब्लु माने मा जायो सोरजोंबा सापर्ट लालायो नामा अल बड' नोंथांखौथ' सिनायाखैलै आङो दिनैसो नुनाय बायदि मोनदों आं दा ओंखारलांनोसैबा खोन्थाफिनबानो जाबाय जागोन ना अल बड' ओंखारलांनोसैबा खोन्थाफिनबानो जाबाय आरो ना आं ब्लुखौ इयावनो लाखिफिनगोन थांबा बेदर जा हराबा गगोन बाजैनो बेदर फैबालाय लाइक देन ब्र थेंक इउ स' माच मनजित सार वेलकाम माय फेस लाइभ स्ट्रिम एन्ड हाउ आर इउ मनजित सार नै आंबो इंलिस मारिनो रोंहांबाय सार नोंसोरल' रोङालै सारजों सोलोंबानांगौलै वाट दिस नै लागाव दाना इंलिस लागायहरबायानो वाट दिस होनहरबाय नै दिसुम होनहरदोब्रा नोंहा मा खबरनो मोजां सार मोजां नोंनालाय माबोरै दं मोजां होनदों आरो जा साराबो ना दे सुमिता नार्जारि फैबाय मोजांथ' बाजैया बहानि जाखो आदा आरो बाजैया नै जों सनितपुरनि फंबायसो जाखो ना नानिसो जाखो जोंहा सुमिता नामाथ' लेडिसनि जाहैबाय दा मेरिटफोरबा थारमाने जोंहा फंबायाबो लादों जानो हागौ नङा होमबा मेरिट जानायबा हमनानै ला नानिनि माबाखौहाय गुलु गुलु एन्थ'नि आदा मा खबरनो नै जोंहा फिरुनानिया एन्थ'नि फंबायखौ सोंग्रोबाय मा खबर होननानै रबि दैमारि हाय ब्रादार टुडे हाउ आर इउ आइ एम फाइन लायनांसिगोन आरोना जाम्बानि इंलिस होनो बिदिखौ आइ एम फाइनलै फंबाय दै स' थेंक इउ भेरि थेंक्स आंनि लाइफआव फैनानै रायदावफैनो थाखाय मनजित आदा मा खबर होनो जोंहा मनजितआ मा होनदों आं दसेल' थागोन दै ब्र' पार्टियाव थांगोन
लागाव औ जायो थांनांगौ बरिया जागोन होनबाथ' पार्टिया दासो ब्रा 1 घन्टा जानानैसो कमेन्ट फैसोदों आंनाव लागाव बिदि सापर्ट आं होलायनांगौ फैदेरबाय नालाय दान्दिसेसो लेडिस आदानो आदसा थेंक इउ होननानै थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय सानसुमा बिटिवाइ फैदों जोंहा बाजै नामा आदा बे औ फंबाय बेनो बाजैया फाग्लिखौ साइज नुथारदोंलायनो है आदसा साइस नुयो नामा थेंक इउ फिरुसिस बिराद गोबावथार नुवाखैनो आदसा बिराद गोबावथार नुवाखैमोन आरोना मा खबर फिरुसिसनो मोजां जाखागोन बेना आंखौ दुबाइयाव थांनो लेंगासिनो फाग्लिया माला फैयो टिकेटखौ दाननो रोङाखै जोंहा एन्थनि फंबाय मा होनदों आंनि कमेन्टखौ नुवाखै नामारा आंबो इउटुबार जानोसै होनदों रायजोफोर सापर्ट खालामदो गासिबो इलानो औ लागाव बाजै सानैजों मा होनखोब्रा दोनखारलांनोसै थ' बेंगालरावनो लागाव जाया बे बेंगालरावसो दासो बुरिनानै होद आंनो खोन्थालांखादै खिन्थु बेवाइफोर मा खबरनो नै जोंहा मोजां आदा मनजित दिनैसो भिडिअ होनो हादों आंहा मा भिडिअ होदोंलै र' दा नायगोन र' फिरु मेदाम ओमफ्राय मोजां आदा होनदों आदसा मोजां फिरु गासिबो होनो आदसा मोजां आदा बाजैयानो औ थेंक इउ दे लाइक हर दे सोरबाफोर लाइक होआखैबा आंखौ नायनायनि मेरला खारगासिनो जाम्बि लायनो आयु जाला बे मालाय खारग्राफ्रा खारथोंसै आरो माथो बुंबावनो खारग्राफोरखौलाय आरो खारबाथ' आंहा सोरखौ मोननांगौ जाखो बे फिरुआबो दुबाइयाव लांनो होननानै थगायगासिनो आंखौ बोरै मोननांगौ जाखो खारग्राफ्रा आरो माथो बुंबावनो Happy to hear Firuzi's thanks a lot same here मा होनो जायो नोंनिया वाव जोंहा रबि दैमारि फंबाय मा होनदों वाव अल आर इउआर लाभलि वाइफ थेंक इउ मा ओंख्रि जागोन बाजैनो ओंख्रिया मा जागोनथाय बजार खालामथ'वाखै र' बेवाइफोर बजार लायथ'वाखै आलासिबो दंफैयोना बेवाइफोर होननायखाय लाइकखौ होबाय ने खेबसे थुखेबायबाय होनदों थेंक इउ मोजां दे दुबाइया दाबो आंनि भिडिअ नायाखैनो नायथ'वाखै आं 1 घन्टा बारबाय नै लाइभआवनो दं आं नोंबा खैथायाव होनायमोन आरो आं बेलेग आइडिजोंसो दंमोन ना नटिफिकेसन मोनफैथ'वाखै सेकेन्ड चेनेलाव हाबथ'वाखै आं फागलि बादि नुलायदों माथो सना बाजैनो आदसा फाग्लि लागोन दे आदसा फैग्रोबासो होखारहरनो हागोन आं बेखौ होर होनलायनानै थिं दामनानै होर द्रां सौगासो होनलाय हासुगुरा मालाय मोजांथारनो बेवाइफोर होननायखाय थुबायलै अब्लाबो वानल' होजाबाय आरो खनसे दङ दाबायना होबाव होद बाजैखौ सिगाङाव थाहो गावहासो मा होनदों दानब्रं सिगाङाव थाबाय थायो आरो बाजैखौ फरायनो होनो आदसा आंखौलाय आरो मा बुंनो फरायनायावलाय आरो मालाबा फरायगोन र' सम मोनबा दहाय सानावनो होदों आंनो आदसा दे सागर बर' फैबाय जोंहा बाजैया बेनो नामा आदा औ फंबाय बेनो सागर फंबाय नाफाफुला मालाय नाफाफुला आंना नै माबानिसो रबि दैमारिया होनदों बाजैनि बैसोखौसो सोंनायमोन आं ब्रादारा रोङासैनो आदसा ओइसोरनाय आरोना आं इंलिसनि मास्टारसोबा फंबाय जाबाय 31 ना 32 थांबाय ओमफ्राय
जोंहा सुमिता नानिया मा होनदों दे आदा बाजै आं ओंखारथ'नोसै दे आंहा ओंखाम ओंख्रि संनोसै ओं दे संदो दे ब्र' होथारा ब्र' होथारा मा बुरै बहाय हाय बुजियासैलै सार मा होनखो अ ब्र' बोथोरा मा बोरै बहायनो बोथोरा एसे थान्दा जादो र' बांद्राय गरमद्रायबो नङा गरमबो थान्दाबोलै आं गरम मोनाखै बारा गरम एसे दसेबा गरम थान्दा जालायो मोनदों दसे थान्दा जालायो एन्थ'नि फंबाय मा होनखो खोमसि जायाखै ना मा होनो जाबाय खोमसि जाबाय गैला खोमसि जाबाय ओमफ्राय आरो मा होनबावदों आंबो ओंखारथ'बायनो औ दे फंबाय दे ब्र' आं ओंखारथ'बाय दै ब्र' क्लास बेवाइफोर टाइम दे जाबाय दे थांनो गोसो थांदो गैयामोन आदसा दे जेबो नङा दे माथो खालामनो आरो आं खिनो दे र' दसे फैफिनगोन ना दे सि बरिया खिना लाखा सेमलायनाय दा मोनायाव बुरजा जानो हानायनि बाय बाय होनदों जोंहा मन्जु सारा थेंक इउ सार बाय बाय गुड नाइट थाथ'दो फिरुसिस काट इउ बेक सुन दैखौ रासिले हा होननानै जा मिनिबाय जोंहा माबाया अल बड'आ आया नांगौखौ आया बाजार खालामनो आया कन्ट्राय थांदोब्रा आया है मानि बिदिथाय ओमफ्राय जोंहा अलबुदआव मा होनखो खिदोंबो नायदोंबोनो लागाव बरिया फिरुनानि मा होनखो आंलाय माला नोंसोर बायदि इउटुबार जानो हाबावगोनलै नै बिदिसो होनबा बहाय दंलै दंहैयोब्रानो रुमावनो दं सागर फंबाय रुमाव देंखोआ मा होनखो जोंहा मा खबर बुंदों मोजां नोंनालाय माब्रै दं गोबावनि उनाव दोनसो नुलायबाय नोंखौ अके मनजित आदा होनदों गैला कमेन्ट लिरग्राफ्रा थांजोब्बाय मेंबाय आंखौबो दसे मेंहाब होलायो कमेन्ट फरायनायाव आंनाबो मोजां खबरानो दे बरिया मोजाङैनो थानांगौ जानायनि लाहार फाहार जायाखै नामाब्रानो जाथ'वाखै बानायाखैनो दाबो आलासिबो दंफैयो एक्सुवेलि जोंना ओरैनो 8टा 9टायावसोखा बानायनायफ्रा थेवब्लाबो दिनै थाब बानायसै आरो जानाया बावाखै आलासिफोर दहाय 4टा 4:30फ्रावसो जानाय जाखादों जोब्बाय नामा कमेन्टआनो जोब्बायथ' आरो हरदो दे orang kayak mana? दोनथ'नांसिगोन आंबो बाजार खालामनायसै एसे मोनानि जानायनि थाखाय रबि दैमारिया इउटुबनि गुरलाबा मिसांसो दांजेननो मोनखोब्रा गैयालै फंबाय खमथार खनसेल'सो
थिखोबानो जायो गोजौ खनसेल'सो मोनजेनदों नैबे नेक्स्टआ फैनांसिगौमोन फैसिगौमोन दाहालागै आं माने न'खराव थांनो गोनां जाबायना जोंहा मादार लोमजाबाय थादोंमोन नालाय मादार लोमजानायनि प्रब्लेमावनो आं 10 दिन जाखाबाय थाहैनाया बेयावनो माने भिडिअ सिडिअ होनो मोनैयाव आरो गामियाव थांबाथाय नेटबो नाङा नालाय उफाय गैया बेखायनो माने हल्ड जाना थाथ'बाय पेमेन्टआ दा फैगौ मासावसो मोनफैसिगोन इउपिपिएल बिपिएफ खौसेथिनि सोमोन्दै मा बुंनो सानदों बन्दु इउपिपिएल बिपिएफनि खौसेखौथ' जानो हायोब्ला मोजांनि बाथ्रा बर'आ मोनसेयैनो थानांगौ खौसेयैनो खिन्थु जागोन माब्रैहाय दा नैखौसो सिन्था खालामनो गोनां मा बुंबावगोन आरोना थारमाने बिथांमोना जिथु गोरोबलायो सासे नङा सासे प्रेजेन्ट जानानै सोलियोब्ला मोजां जागोन दा बाथ्राया बेबो मोनसे फैयो सोरबायदि बिथाङा बा सोरबायदि लिडारा हारिनि थाखाय सिन्था सरसा खालामनो हानाय गोहो दं बा हारिनि थाखाय सिगांग्रो बिखा फोरदाननो हानाय सोर लिडारा दं नैबेफोरबायदि लिडार जानांगोन आरो दा जिथुनाखि जानो होन्दों मोननैजों मोनसे जानायनि एसे सम्भाबना जागासिनो दङ बा जागोन नामा जामारोब्ला सिबाव सोर थागोन दिपुटि सिबाव सोर थागोन नैबिनि मोनसे बेले बेजे सोमजिगोन जोंनाव दा बेखौ रायजो राजाया आसि थुनानै बुंनांगोन जोंलाय माथो बुंबावनो नङा होमबा रायजो राजाया जायखौ मोजां मोनदों बेखौनो सायख'नानै दोननो हागोन आरो जुदिहे ओरैबो समान 50-50 मोननै पार्टिनिबो गेजेराव रायजो राजाया बा बिथांमोनाबो भटआ 50-50 मोनबाय बेनि गेजेराव बबे आदब खायदाजों माबोरैहाय खालामनानै सिबाव फज'गोन नैखौ सिन्था खालामनांगोन आरो मोनसे खोथायाथ' थोंजोङै जेनेबा सानहरनो हायो जे जाय हान्जाया भटखौ बांसिन मोनदों नैबेबो सिबाव थानो हागोन बे आंनि साननायसो दै खिन्थु राइट ना रं बेखौ आं बुंनो हाया आरो दिनै जोंहा कमेडियान प्रेक्टिकेल नङा होमबा बिथाङा माखासे गोबां मोजां बाथ्रा बुंदों दा आं बिथांनि भिडिअखौ लाबोनो सानदोंमोन ओमफ्राय दा लाबोनाय जादिया आलासिफोरखौ फिदिंहैनानै एसे टाइमा बेखार जाबाय माने होनबा लाइभ होबायना आङो लाइभ होबालाय हायोमोन आरो मा टपिक सोलिलायखो टपिकआ जेनेरेल सालथे सावरायनो हागोन गुड स्पेस थेंक इउ देंखो गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम जायखि हान्जायानो फैयाथों जायखि पार्टियानो देरहायाथों नङा होमबा हारिनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दङ 1 नाम्बारावनो बेखौ खिन्थु दिनैसिमबो नायसनाखै नुसनाखै आरो बेफोरनि थाखाय खुगाखौनो सियाखै सोर होननानै जोङो सोंनो थाङोब्ला बा कुइसन खालामोब्ला नाम्बार 1आवनो दं जोंहा दियारनाब्ला रन्जन दैमारि सारखौ बा रन्जन दैमारि सारजों लोगोसे साफ्रोमबो लिडार्सफ्रा केडार्सफ्रा जेलाव फासि फानानै दङ बिथांमोनखौ उदां अख्राव लाबोनो हानांगोन मानोना बिथांमोनाबोथ' हारिनि मुङैसो जानजि खाफ्रानानै बा हाथियार हमनानै सोमावसारनो गोनां जादोंमोन नालाय गावनि जिउखौ बावसोमनो गोनां जादोंमोन दिनै गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जिउ खहा जालांबाय एक्सुवेलि जोंहा NDBL नङा एबसुनि साफ्रोमबो सुबुंफ्राबो खस्थ' मोनबोदों आरो एबसुनिफ्रायबो गोबां सुबुङा जिउ बावनो गोनां जादों बड'लेण्ड मुभमेन्टनि मुङै बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव गासिबो बाहागो लाबोदों अब्ला गासिबो समान भाबै मोनथायखौ मोननांगोन आरो नङा होमबा आंहा बेबादिनि टपिकआव बारा रायज्लायनो रोङालै सालथेनो जेनेरेल टपिकसो सालथे सावरायनो हागोन जा देंखो बिथाङा कुइसन खालामनायखाय एसे बुंदों
आरो आं मैयाना दाख्लै मोनसे भिडिअ होदोंमोन जे मोनसे समाव उकिल गगৈ बिथाङा जोबथेसालियाव थानानैनो इलेक्सन गेलेदों नंगौना नङा अब्ला दिनै गुबुन हारिफ्रा बा गुबुन जाथिया जोबथेसालियाव थानानै इलेक्सन गेलेनो हानाय मोन्थाय दंब्ला जोंनि बर'आव मानो गैया देरनाब्ला रन्जन दैमारि साराबोथ' बिनि मोन्थायखौ मोननांगोन जेलाव थानानैनो इलेक्सन गेलेनो हानाय खाबुखौ मोननांगोन नङा होमबा दिङा बाबु माने गाबफैखो लाइक देन होनना बुंदों जा दिङा बाबु थेंक इउ स' माच दिङा बाबु खबर सबर माब्रै दं स' आं 8 मिनिट थाबावनोसै नोंथांमोना 8 मिनिट सावरायबावनो हागोन 1.5 घन्टा फुरा होनोसै आङो दा देंखो बिथाङा थांबाय नामा खौसेथि जानाय बायदि जेरावबो गोजोन थानाय नङा खौसेथियानो जोंनि देरहासारनाय खौसेथियानो जोंनि जै जानाय आरोखि दं होनदों थेंक इउ मा होनदों फिरु होनदों जा दिङा बाबुआ फिरुआ थांबाय खोमा दिङा बाबु आंना बेनो आरो मेनलि जिखुनु ज' जानांगौ खौसे जानांगौ जिथु बिथांमोना मोनसे हान्जायावनो हयथ' इउपिपिएल हयथ' बिपिएफआवनो जमा थालायनो हायाबाबो बिथांमोना मोननै जोंनि बर'नि पार्टिया एलायेन्सआव थालायनांगौ आरोखि एलायेन्सआव थानानै खामानिखौ मावलांनांगौ हमना ला बिपिएफआ देरहाबा इउपिपिएलआ बिपिएफजों एलायेन्सआव थाफाबाय थानांगौ आरो इउपिपिएलआ देरहाबा बिपिएफआ एलायेन्सआव थानानैनो जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ नारसिननांगोन जोंनि माखासे मावनांगौ थानाय माखासे खामानिफोरनि थाखाय बा बिटिआरनि माखासे दफाफोरखौ मावफुंजोबनो थाखाय बिटिआर इमप्लिमेन्टेसननि खामानिफोरखौ मावनो थाखाय मोननैबो ज' जानानै खामानिखौ मावोब्ला जाफुंनि खुनु खोथायानो गैया आरोखि आरो जोंखौ ज' जाफिनबाय होनबाथाय एसेबाबो सानफिननो गोनां जाखाबाय आरो सरकारा हाबा लानोसै आदा आं फिरुखौ लादो फंबाय लादो गाबखौ खानदोरा फंबाय ओंखाम जाबाय नामा दिङा बाबु मनिटाइज जाबाय नामालै दिङा बाबु चेनेला आयै दिनै हरावसो मा मोनफैजोबखोलै मानसिफ्रा नाइट डिउटिसो नामा दिनै मोननैबो ज' जानांगौ जा औ थिग दं फंबाय थिग दं दिङा फंबाय जा देंखो बिथांमोनखौ आंबो खौसे जानायखौ लुबैदों नाथाय गाव गावनि गादिनिल' सानोब्ला खौसे जानाय नङा हारिखौ सानब्ला खौसे जागोन बन्धु औ बे बाथ्रा सियरखा जायहा गावनि बिसि फिसानि फारसेल' सानो गावनि न'खरनि थाखायल' सानो गावनि थाइसे उदैनि थाखायल' सानो संसारनि नेम फारसे जेबो मिथिया बा संसारनि बर' सुबुं गुबुनखौथ' जों बादान दोनथ' जोंनि बर' सुबुंफोरनि थाखाय गांनाय उखैनायखौ जेबो बुजि रोङा नै बेबायदिबा माब्लाबाबो जाफुंनाय नङा आरो बेफोरबायदि थाबाय थायोबा जोंनि बर'नि थांखियानो मिजिङानो जेब्लायबो जुगानो बेलथायलांथों थेवब्लाबो जाफुंनाय नङा मोननैबो ज' जाब्ला सोर सोमावनो बर'खौ बाथ्रा सैथो दिङा फंबाय गैया आदा जायाखैनो दे बे बाथ्रा सैथो दै देखौ फंबाय माबा देखौ बन्धु एकदम कारेक्ट हिलायनो हाया जोंखौ रावबो सिगां समाव गिया नङा गोबां गिबायमोनथ' गोबां फावसायबायमोन गुबुनफ्रा दिनै नाय
दिनै मा नुनो थांगासिनो दं माइनर हिन्जावसाफोरखौ गुबुन हारिफोरा बबे एंगेलजों नायगासिनो दङ बा जोंनि आइजो माहारिफोरनि सायाव माबायदि नोजोर होगासिनो दङ गोबां जों नुनो मोनगासिनो दङ। सान्थिया फैदों जों बेखौ बुङाखै जे सान्थि फैयाखै होननानै आरो सान्थिखौ नांखागौ दिनै बे सान्थिनि थाखायनोथ' हाग्रायाव माखासे गाव गावनि जिउखौ पुलिस मिलिटारिनि आखायाव बावसोमग्रा हाथियार लानानै जानजि खाफ्रानानै ओंखारनाय बिथांमोना दिनै ओंखारबोजोबदों नङा होमबा नङाबाथ' बिथांमोना थैथां हाग्रायावनो थानानै जुजिनायानो साबसिनमोन मोजांमोन दिनै खौसेथिखौ लुगैनानैसो सान्थिखौ लुगैनानैसो बिथांमोनाबो ओंखारबोदों लैहोर लैहोरनो हाथियार दोननो गोनां जादों सरकारनो गथायनो गोनां जादों। दिनै मोनसे बेसेबांबा गिदिर बर'नि आफादखौनो जुदि सिफायनो हादोंब्ला जों मानो मोनसे पलिटिकेल पार्टिखौ गारनानै मोनसेयैनो मानो जों ज' जानो हाया हानांगोन निस्सय नाथाय गाव गावनि सार्थनि थाखाय लुबैसोला गोसोनि थाखाय सानोब्लाथ' जानाय नङा लुबैनाय गोसोआ बयहाबो दं गैया नङा बयहाबो दं नाथाय समाजखौ मोजां खालामलांनो थाखाय हारिनि खामानि मावनो थाखायबोथ' लुबैनाय थानांगोन नङा होमबा एरिया ओनसोलफोरखौ डेभेलप खालामनोबोथ' लुबैनाय थानांगोन गावनि न'खरखौल' डेभेलप खालामबाथ' जानाय नङा बर'नि हारिनि थै दंब्ला ज' जागोन गावनि उदैखौल' नायाब्ला ज' जानाय नङा नायोब्ला ज' जानाय नङा औ नंगौ दिङाबाबो सैथो बाथ्रा बर' हारिनि थै दंब्ला ज' जागोन बिथांमोना सासे नङा सासे खर' गंग्लायगोन आरो दिनैनि दिनाव हारिनि थाखाय ज' जाना खामानि मावाब्ला बेखौनो जोबथा बर' बिमानि खुगायाव मिनिनाय नुनो मोनगोन। थ' दुखु दामोन लोगोफोर 1 मिनिटखौ थाबावनोसै आङो ओमफ्राय ओरै बेराफारसे आलासिफोरबो दं नालाय आं आलासिफोरनि थाखाय मोनानि जानाय एसे रेडि खालामनांगोन नालाय दा बिनि थाखाय आं एसे बाजार खालामनो थांनोसै नङा होमबा देंखो बन्दु नायनोसै बबेनि दैया बबेथिं बोहैलाङो आरो सोरनाव थारैनो साननाय दङ हारिनि फारसे नुनो मोनगोन नैबे गोरोबथा खालामलायनो नागिरनायाव सोर गंग्लायो सोर अहंखार नैयावनो सिनायनो मोनसिगोन लोगो मोनगोन बुंदों फंबाया गुवाहाटियाव दं आदानो आदसा दे मोजां दिनै दा फैफिनगोन आदसा दायनो थांफिनगोन आरोना दे अब्ला टाइमा जाबाय गासिबो आंनि सापर्टारफोर बा भिउवार्सफोर आंखौ मोजां मोनगिरिफोर आंखौ अनसायगिरिफोर दिनैनि लाइभखौ आं एसेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना दुखु दा मोनसै उननि फारसे जोङो लोगो मोनलायबाय थागोन थैयागौमानि बे जिउ मोनसेयाव नङा होमबा रायलायलांबाय थानोसै बिदिनो जोङो सानसे मोगथाङावबो फेस टु फेस लोगो मोनलायगोन नङा होमबा स' थेंक इउ स' माच अल गाइस अल माय भिउवार्स लाभ इउ नेक्स्ट टाइमाव लोगो मोनलायसिगोन गुड नाइट जय हिन्द बर' हारिनि जय जाथों अके बाय